जय हिन्द। बिथां हाग्रामा सारा बुंदों हु एम आइ आं सोरो। आं जाखिनि नुबोदों जाखिनि इसे मिन्थिगौ बिथां हाग्रामा सारनि हारिखौ फोथांबोनो ओंखारबोनायनिफ्राय लानानै दिनैसिम बेखौ लानानै आङो इसे खन्थाइ बायदि आरो डायलग बायदि बाथ्रा बुंनायदों। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय मोजां जादोंब्ला मोजां जादों होननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो दाबाव। दा आङो बिथां प्रमद बर' सारखौ लानानै ओरैबायदि दुखु मोनदों, मेगनाबो मोदै गदों आंना। सैथो थगायाखै। बिथां प्रमद बर' सारनि दैदेनगिरि केन्डिडेटफोरा मानो बेफोरबायदि जेननो गोनां जानाय? गोबां गिदिर सोंथि। बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथां प्रमद बर' सारनि सरकाराव मानो एसेबां थाबनो बेफोरबायदि जानो गोनां जानाय? जोङो उननि भिडिअफोराव गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दङ। जोङो सावरायगोन। दा जियानो जा, आं रावनिबो नङा दै, आरो बेयो बिपिएफनि जानानै नङा, अनलि हाग्रामाखौ थांखिनानै, बिथां हाग्रामा सारखौ थांखिनानै बे भिडिअआ अनलि हाग्रामा सार। मानसिफोरा आंखौ गाज्रि मोननो हागौ, आङो रावनिबो नङा दै, बुंखायो आं अनलि हाग्रामा सारखौ थांखिनानैसो। जियानो जा खोनासंदो। बिथां हाग्रामा सारा बुंदों हु एम आइ आं सोरो। जेब्ला बिथां हाग्रामा सारा एबसुनि भलेन्टार्स फर्सफोरखौ लानानै बिएलटि दादोंमोन, बड' लिबारेशन टाइगार्स फर्स, जायखौ जोङो बुङो बिएलटि मुङै मिन्थिनानै मोनो। बै समाव बिथां हाग्रामानि मुङा हाग्रामा महिलारिबो नङामोन, गुबुन नामसोमोन। बिथाङा जेब्ला भलेन्टियार फर्सफोरखौ लानानै बिएलटि जोनोम जाबाय, बेनि उनाव हाथियार लानानै बर' हारिनि थाखाय हाग्रा बंग्रा थाखोमाबायबाय, बर' हारिनि थाखाय नांबोबाय। मालाबानि समाव आर्मिजों होसोजानाय, पुलिसजों होसोजानाय, बेफोरबायदिनो बिथांनि दैदेननाय बिएलटिनि गोबां बर' सेंग्राफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। आरो जोंनि बर' हारिनि गावजों गाव एना एनि बै समावबो गोबां बर' जोहोलाव बिएलटिनि गोबां सेंग्राफोरा जिउ खोमालांनो गोनां जाबाय। बेनिफ्राय बिथाङा गावनि जिउखौ थाखोमा थाखोमा फैयै फैयै मोनसे समाव सिज फायाराव फैबाय, सरकारजों रायज्लायनानै। बेनि उनाव सरकारजों रायज्लायनानै गावनि गासै केडार्सफोरखौ जमा खालामनानै सारेन्डार जाबाय। बेनिफ्राय बिथाङा बिटिसि बानायबाय। बिटिसि बानायखांनायनि उनाव मोनब्रै डिस्ट्रिक्टनि उनाव गासैबो जायगायाव भट गेलेनानै बिथाङा देरहासार जानानै बिटिसिनि चिफ जानो मोनबाय। चिफ जानो मोनखांनायनि उनाव बर' हारिया गोबां जौगाबोबाय, लासै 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 17 बोसोर बिटिसिनि चिफ जानायनि उनाव गोबां बर'फोरा बिथांनि आमोलाव, बिथांनि दैदेननायाव साख्रिबो मोननो हादों। आरो सोरबाया ठिकादार जानानै, सोरबाया दैदेनगिरि लिडार जानानै गोबां रां खामायनानै करोड़ करोड़पति, लाख लाख पति गोबां बर' हारिनि गेजेराव बिथां हाग्रामानि दैदेननायाव गोबां मानसिफोरानो साख्रिजों लोगोसे गोबां करोड़पति जादों, धोनि जादों ठिका मावनानै। बेनिफ्राय फैयै फैयै जेब्ला एनडिएफबिफोरखौ लानानै बिटिआर सुक्ति जाबाय, बै समावबो बिथाङा देरहादोंमोन। नाथाय बिथांखौ साइड खालामनानै गुबुन मोनसे सरकार जाबाय, परिबर्तन, सोलायनाय नांगौ। बै समाव जेब्ला परिबर्तन सरकार जायो, जेब्ला हाग्रामाया सरकाराव गैला, हाग्रामाजोंनो थाफानानै गोबां मानसिफोर करोड़पति जानाय, ठिकादार जानाय गोबां मानसिफोरा बिथांखौ जोगारनानै गासैबो गावबा गावनि थाखाय साइड जाजोबनानै
गोबां मानसियानो हाग्रामाखौ हारसिं खालामदों। थेवब्लाबो बिथां हाग्रामाया जुजिनायजों लोगोसे बे बारनि इलेक्शनाव बिथां हाग्रामाखौ गोबां मानसियानो बुङो ससियेल मिडियायाव जों नायथावा, टाक्ला, जाम्बा, बेंग्रा, बिटिआरनि चिफ जानो फैदों नोङो, बिटिआरनि सीएम जानायदों नोङो, जेबो रोङा। बिथांखौ जोङो मान सन्मान होनायखौनो नुनो मोना जोंनि बर' हारिनि गेजेराव। बिथाङा गोबां मानसिखौबो साख्रिबो होदोंमोन, बिथांनि आमोलाव साख्रिबो मोनदों, धोनिबो जादों, नाथाय बिथांखौ गोबां मानसियानो जोगार लांनानै हारसिं खालामदों। थेवब्लाबो बिथां हाग्रामाया जेनाखै, गुबुनफोरबायदि जिरायनानै थायाखै, नांथाबनानै बे बाराव बिथाङा बयनिख्रुइबो बांसिन मासि लानानै देरहानो हादों। गुबुना टाक्ला बुङो, गुबुना जाम्बा बुङो, नाथाय रायजोफोरानो बिथांखौ भट होनानै बे बारावबो देरहाफिन होबाय। मानो? बेनिखायनो बिथां हाग्रामा सारा गावनो बुंदों, हु एम आइ, आं सोरो? आंखौ मानो एसेबां मोजां मोननानै आंनि गासै केन्डिडेटफोरनो भट होनानै मानो देरहाहोखो? हु एम आइ, आं सोरो? बिथां हाग्रामाया गावखौनो बुंदों। जोबनायाव बिथां हाग्रामाया बेखौनो बुंबावदों, बिफाया बिफायानो खा। बिफाखौ मालाबाबो गाज्रियानो जा, टाक्लायानो जा, जाम्बायानो जा, गावनि जोनोमगिरि बिफाखौ रावनिबो फिसाफोरा मालाबाबो गाज्रि बाथ्रा बुंनाङा, नासयनाङा, नेवसिनाङा, जोगारनाङा। बिफाखौ सानफ्रोमबो सन्मान होनानै खामानि मावनांगौ। बिफाया बिफायानोखा, फिसाया माब्लाबाबो बिफा जानो हाया। बे बाथ्राखौ बिथां हाग्रामा सारा बुंदों, हु एम आइ, आं सोरो? आं सोरो? जेब्लाबो बिफाया बिफायानोखा, फिसाया फिसायानोखा, फिसाया माब्लाबाबो बिफा जानो हाया। नंगौना नङा रायजोफोर? दिनै बिथां टाक्लायानो जा, जाम्बायानो जा, नाथाय रायजोफोरा बिथांनोनो भट होनानै बिथांखौनो देरहाहोफिनबाय। मानि थाखाय? मानो? गोबां सोंथि। आं सानो दा नोंथांमोना आंनि बे बाथ्रा बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ। बे जाबाय अनलि बिथां हाग्रामा सारनि थाखाय, अनलि सोरबा बिपिएफनि थाखायबो नङा, बिथां हाग्रामा सारनि थाखायल' बे। सोरबा गाज्रि मोननो हागौ, आं बार बार बुंदों, गाज्रि मोननांगौ जेबो गैया, आरो गोरोन्थि जादोंबा निमाहा हो। जियानो जा, जों गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दङ बर' हारिखौ लानानै। गोबां बाथ्रा, ओरैबायदि बाथ्रा सावरायनो दङ, जोंनि नांलाय खमलायखौ लानानै, जोंनि हिंसाखौ लानानै, जों माबायदि खामानि मावनांगौ, जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां खामानि दङ, खामानिया जोबनानै थाङाखै, गोबां खामानि दङ मावनो गोनांब्ला। दा दुखु गोनां बाथ्राया बेसो, बिथां प्रमद बर' सारा 5 इयार्सआवनो मानो एसेबां, रायजोफोरा मानो एसेबां लोरबां खालामखो, जोङो नेक्स्ट भिडिअ सावरायगोन। जियानो जा, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम। जय हिन्द।